खुलुमबाय बयखौबो नोंथांमोना थाम्बनेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ बीजेपी खौ आलासि लाबोना गाइखेर माखन जाहोग्राया इउपिपिएलआनो होननानै खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों बिक्रम दैमारी बिथाङा। बिक्रम दैमारी बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बिनि अनगायैबो गोबां बाथ्रा बुंदों। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला गासै बाथ्राखौ नोंथांमोना आबुङैनो मोनथिना लानो हागोन। दा बिनि सिगाङाव नोंथांमोना नैबे सुंद' आपडेटखौ नायनानै लाग्रोलाय। बिटिआरनि सिङाव थानाय क'क्राझार जिल्लानि जे नैबे अभारब्रिज लांगोनायाव जोङो मोनसे धरना खार्यसुचि लानाय जादों। दिनैहाय धरनाजों लोगोसे जोङो रेलि लानाय जादों आप टु डाइरेक्टर अफिससिम। बाहाय गोबां जोंनि बिटिआरनि मोनबा जिल्लानि जोंनि फोरोंगिरिफोरा फैदों। बाहाय धरनायाव गोबां माने जोंखौ सापर्ट होफैदों। दानि जोंनि धरनानि थांखिया जाहैबाय जे माने जोंहा 2020नि 27 जानुवारियाव मोनसे बिटिआर एकर्ड मोनबोदोंमोन। बे बिटिआरनि एकर्डआव जे मोनसे दफा मोनबोदोंमोन बेनो जाहैबाय 6.3 दफा। बेहाय लिरजानाय दंमोन गंफ्रोमबो माने भेन्सार स्कुला उइदाउट कन्डिशन हिसाबै माने प्रभिन्सियेलाइज जागोन आरो साफा साफायैनो एपइन्टमेन्ट मोनगोन होननानै लिरजानाय दङ। नाथाय बेखौ दिनैहाय जोंनि बिटिआर सरकार जितु प्रमद बर' सारा माने मावफुंनानै होनो सानाखै एबा इमप्लिमेन्ट खालामनानै होनो सानाखै। ओंखायनो आं खावलायदों प्रमद बर' सारखौ नोंथाङा दिनैसिम माने जोंनि फोरोंगिरिनि सायाव माने राजनिति गेलेनो सानबाय थादों। खारन बावैसो सिगां मार्च मासाव नैबे बोसोरनि मार्च मासाव बिथाङा माने 12 जन मोनसे साब कमिटि खालामनाय होदोंमोन। बे कमिटियाव दंमोन 12 जन। दा बिथांमोना माने बिअडिखौ खावलायनानै माखासे स्कुलफोरनिफ्राय बा जोंनि स्कुलफोरनिफ्राय बा जोंनि स्कुलफोरखौ डकुमेन्ट्स भेरिफिकेसन खालामदोंमोन। दा खालामखांनायनि उनावहाय दिनैहाय डाइरेक्टराव लिस्ट फैदों बिअडिनिफ्राय। दा बाहाय जोंबो खालामजाबाय। दा बे लिस्टखौ गुवाहाटीयाव फाथायहरनो होदों। नाथाय बे दिनैसिमाव गुवाहाटीयाव सौहैयाखै बे लिस्टआ। दा नाथाय जोङो भेरिफिकेसन खालामहैबाय, जोंबो नायबाय। नायनायाव जों नुहैबाय माने गुवाहाटीयाव दिनैसिम सौहैयाखै आरो डाइरेक्टराव। दा ओंखायनो जों खावलायदों दिनैहायनि बिनि रेलिया बेनो जे जोंनि स्कुलनिसो थांनांगौ गुवाहाटीयाव आरो दिनै नैबे सप्तासेनि गेजेरावनो जोंनो एपइन्टमेन्टखौ होनांगौ आरो थियारि खालामनानै होनांगौ। जोङो बेनिखायनो जोङो धरना लानाय जादों आरो। बीजेपी आरो इउपिपिएल दानलायलायदों, होसोलायदों, बेखौ जों नुदों। दिनै बीजेपीखौ गाइखेर माखन होनानै बीजेपीनि दैदेनगिरिखौ दामि दामि आर'नाइ गानहोनानै आमन्त्रन खालामनाय बरायनाया सोर? इउपिपिएल नङा होमबा? नरायं ओरै फै। इउपिपिएल नङा होमबा? बै बीजेपीनि दैदेनगिरिफोरखौ गाइखेर माखन होनानै लोंहोनानै बिराद मोजां जायगा होनाया इउपिपिएल नङा होमबा? दिनै बे बीजेपीआनो इउपिपिएलनि मानसिखौ दिनै दानबाय आथिङाव। सोर दानदों? बीजेपीनि गावनि लोगोआनो दानाखै होमबा? फिथिगम जिबौनो गाइखेर होनानै एसेबां मोजां फुजा खालामबाय, आर'नाइ होबाय, गाइखेर होबाय, गाइखेर माखनफोरखौ दौबाय। दा बै दौजानाय जिबौ फिथिगमानो दौग्रा मानसिखौ सौबाय। दाया सोरनि? मालिकखौ सौवाखै होमबा? दाया सोरनि आदै? नङा होमबा? इउपिपिएलनि नङा होमबा? दा जादों, नाथाय जानाङा। आं बेखौ बुंदों मानसिनि जिबन जानाङा। नरे दिनै आं बेखौनो बुंबाय थादों जायगाखौ सोर होखो? सोर दिनै दानजाखो? दानग्राखौ सोर लाबोखो? आं दिनै बेखौसो बुंबाय थादों। जोंहा दिनै इउपिपिएलनि बीजेपीनि दैदेनगिरिफ्रा 15 जन 20 जन जइनिं होनायखौ जों नुगासिनो दङ। नाथाय जोङो 50 जननि गोजौआव जों जइन होयो, 100 जननि गोजौआव जइन होयो। बेनिखायनो जों दिनै चेलेन्ज खालामदों नोंसोर 100 जन जइन हो, जों 500 जन जइन होगोन। नोंसोर 50 जन जइन हो, जोङो 250 जन जइन होगोन। पार्थक्यआ बेनो, फारागा बेनो। दिनै रायजोआ जोंखौ आखायाव हमनानै गावसोरनो फन खालामनानै बे रायजोआ लिंहरना लिंहराखै। जोंथ' प्रग्राम खालामाखै, रायजोआसो लिंहरदों। गुर इउपिपिएल जागा बियो, गुर इउपिपिएल होनाय जागा। नाथाय जों दिनै बेयाव जायगा मोनदों, जोंखौ निमन्त्रन खालामदों आरो इलेक्सनाव फैबावाखैसो। बे जुलाइ दाननि उनाव लैहोर लैहोर हिसाब खालामनो हायै दिनै जोंनियाव जुगदान जागोन। आदैमोन नोंसोर धैर्ज हम। बिटिसि बासाव प्रमद बर' हाताव एखेबारे बेखौ जों नांथारगोन। जै जों प्रमद बर'खौ बे बिटिसिनिफ्राय बिदाय होआ जोंनि बिटिसिआ रैखा गैया। बेखौ प्रमद बर' बिथाङा मिथिगौ, इउपिपिएलनि दैदेनगिरिया मिथिगौ, बिटिसिआबो मिथिगौ। नाथाय दिनै बीजेपीखौ दिनै इउपिपिएलआ लाना फैना गावसोरनो दानजादों, गावसोरनो दिनै प्रतारना खालामजादों। जोंहा बुंनांगौ मा दं? जोंहाथ' बुंनांगौ जेबो गैया। मोजाङै था, मोजाङै
इलेक्सन खालामलायबानो जाबाय लोगो लालायबानो जाबाय जमाथा ना एक्सट्रा गेलेयो जोंहा बेयाव बुंनांगौ गैया थेंक इउ